तो हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि स्पेशली जयपुर यूट्यूब चेनेलाव दिनैनि ब्लगाव स' गोबावानो जाबायमोन स्पेशली जयपुर यूट्यूब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। मा होनो भिडिअ'आ खालामिया एसे गोबावानो जाबायमोन खालामैया आङो बा दिनैहाय खालामनाय जाबाय। मा होनो खालामनो सानो बाट लाजियो मालाबा एकदम लाजिनायानो अभार नैबेनि जुनै लाजिनायनि जुनैनो बानायनायानो जाया आरो बेनिफ्राय दिनैहाय मोनसे बानायनाय जाबाय। स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो लोगोसे भिडिअ'खौ नोंथां इन्जय खालामदो। थ' दायो बेलासिबाय बिनिफ्राय आं मा होनो फुटबल मेट्च बिदिनो गामियावहाय गेलेनो नागिरदों आरो माने बिदिनो गामिनि सेंग्राफोरजों गेलेयो नालाय बेखायनो न'आवहाय थाबाय थाबाबो उन्दुबायसो थानो लुबैयो दा बेलासियाव। ओमफ्राय आंनिया उन्दुबाय थाबा न'आव थाबाय थाब्ला आथिंफ्रा एसे बुगुब जायो दा गोलोम बोथोरावहाय। मा होनो माबोरै बिदि जायोथाय मिथिया दैलि बिदि जागोन आरो। ओमफ्राय नों बल जोयोबा खारखुबायोबा माने रेजें जायो आरो मोदोमा फिसा जायो। ओमफ्राय बिनिफ्राय रेजें मोनो ओमफ्राय गोरा मोनो आरो। ओमफ्राय जेब्ला नों न'आव थानानै उन्दुबाय थागोन अब्ला एसे देहाखौ बोरैबा दुरबल बुगब बेबायदि मोनो। बेखायनो बेलासियाव जोफैबाय थानाय जायो आरो। जोबाय थानायाथ' जोबाय थानाय जाया आं मा होनो ओरैनो मा होनो बल मेट्चफोर जाला जोआ आङो। गामिनि सेंग्राफ्रा जोयो जोंनि गामिनिया। ओमफ्राय बांद्राय आं जोआ आरो थांनाय बोसोराव खनसेल' जोदों आङो। ओमफ्राय जोनायाथ' आं रोंखाया बारा रोङा माने आं एसे जोजाबलायनाय मानायावखौ आं एसे गिनाय मोनो। ओमफ्राय अब्लाबो गामियावहाय एसे टाइम पास गेलेयो आरो बिदि देहा सोरां होनो मा होनो एसे खारनांगौबो जोङो। बिनिफ्राय न'आव ओरैनो थाबाय थायो खामानि मावानो बेखायनो दसे बेलासियाव जोनो फैबाय थायो आरो आङो। दिनैजों खनबा सयबार जासिगोन खोमा जोफैनाया 6 बार जाबाय दिनैजोंहाय जोफैनाया। बिदिनो मालाबा जोफैयो मालाबा जोआ बिदि आरो जोंनि फिल्डआवहाय। नोंथांमोना आं देखायखांखाबाय बे फिल्डखौहाय नैबेनो जोंना बे ओमफ्राय मेन लामा नोंथांमोननो देखायखांखाबाय आं भिडिअ खालामनाय बै जोंनि चार्च जाहैबाय बियो। ओमफ्राय नैबे एल पि स्कुल ओमफ्राय नैबेनोसै फिल्डआ एसे फिसायानो जाबाय बारा गिदिर नंला एसे फिसासै। अब्लाबो जोजायो आरो टाइम पासनि थाखाय एसे मा होनो इन्टारेस्ट खालामनो थाखाय जोजायो। एसे फिसा जाबाय फिल्डआ सिगां देरसिनमोन थारमाने नैबाव न' लुफैबायना नङाबा नैबे न' गैयाबा नै गल पस्टखौ नैबाव खालामफैनो हायोमोन गल पस्टखौहाय नैबाव। ओमफ्राय दा बे न' लुनायनि थाखाय एसे ओरै दावखोलांनांगौ जायो। ओमफ्राय ओरैहाय जोंनाथ' स्कुल थाबायना बे स्कुलनोबो हगारना होबाय हाया। बिनिफ्राय दा स्कुलाबो ओरै दावबोनायखाय एसे गेसेब जाबाय। माने सिगांनि थांनाय बोरायफ्रासो एसे सिगांनि माने सिनियर मानसिफ्रासो मिथिसिगोन आरोखि बे बिसि गुवारमोन। जों नुबोनायावबो एसे गुवारमोन सिगां जों एसे उन्दैब्ला नोगोद बल खेला होयोमोन। नाथाय दा होनायानो जाला बारा। सिगां होयोमोन फिल्डआ सिगां एसे गिदिरसिनमोन नालाय ओमफ्राय दा एसे फिसासिनखाय दा खेलाखौनो होनायानो जाला। होमब्लाबो गामिनि सेंग्राफ्रा जोलायो आरोखि। ओमफ्राय माहायबा मेट्च दंब्ला जोहैयो। ओमफ्राय बिनिफ्राय मेट्च गैयाब्ला गामियाव जोयो आरो दैलि। ओमफ्राय नैबे गामि खाथिनि सेंग्राफोर दङ बे ओरै दस्रा गामि नालाय नैबे फिल्डनिफ्राय ओरै जोंनि दस्रा गामि नैबे फिल्डनिफ्राय ओरै दस्रा गामि ओरै साहा दुमबाजार होनो ओरै साहानिखौ साहा दुमबाजार फिल्डनि साहानिखौ बिनिफ्राय ओरै फिल्डनि खोलानिखौ खोला दुमबाजार आरोखि। ओमफ्राय नैबे साहा दुमबाजारनि फिल्डआ बारा थिग नङा आरोखि माने गैया बायदिखौनो होनजाबाय माने। ओमफ्राय बेखायनो बेवहाय जोंनिहा गेलेफैयो आरोखि नैबे जोंनि जाहैबाय। होमब्लाबो जों ज' गेलेयो बिसिनिजों जोंजों ज' गेलेयो। ओमफ्राय बिदिनो मालाबा फैसानि बिदिनो इन्टारेस्टनि थाखाय फैसानि गेलेयो आरोखि। थ' दाबो गैया मानसिया बारा फैलायाखै दाबो उन्दैफोर गोजानाय साफा सानै फैलाबाय। ओमफ्राय बाद बाखि सेंग्राफ्रा दाबो फैजेनाखै माखासेया माने फैखायाखै दाबो आंल' फैदों। माने आं बयनिबो सिगां फैखायो। फैबाथाय आं बयनिबो सिगां फैखायो 3था गाहामाव फैयो आं। ओमफ्राय बैसोर सेंग्राफ्रा एसे 3:30 4:30 बिदियाव फैयो आरोखि। ओमफ्राय आं फार्स्ट फैखायो। ओमफ्राय दिनै भिडिअ बानायनो होननानै आङो आरोबाव दिनै थाब फैबावनाय जाबाय। ओमफ्राय बेनोसै लोगोफोर गोबाव जाबायमोन नोंथांमोनजों रायज्लायनो मोनैया भिडिअ खालामनो मोनैया। थ' एबार खालामनो आखायाव लादों बाट नायनि माबेसिम खालामनाय जायो। खालामनोथ' सानो आं बाट लाजिनाय फैयो मालाबा समावहाय बिनिफ्राय खालामनायानो जाया। थ' बेनोसै लोगोफोर आरो आङो मा होनो आंनि इउटुब चेनेलनि नामखौबो सोलायबाय। सिगां नार्जारि अफिसियेलमोन नाथाय दा मा होनो स्पेसियेलि जयपुर बेखौ आङो दोननाय जाबाय। जयपुराथ' आंनि नाम। बेनिफ्राय बे इउटुब चेनेलाव आंल' ब्लग खालामगोनखाय बेखौ आं खालि स्पेसियेलि जयपुर नाम दोननाय जाबाय।
स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे कमेन्ट शेयारफोर खालामदो जाहाथे नोंथांनि नायनायजों नोंथांनि कमेन्ट खालामनायजों नोंथांनि शेयार खालामनायखौ नुनानै आङो मा होनो एसे मा होनो बिदिखौहाय एसे गोग्गानाय मोनो आरोखि साहस माने सापर्ट नोंथांनि सापर्टखौ मोननानै एसे साहस मोननायजों लोगोसे आरोबाव बेनिफ्राय साबसिन जेन' खालामनो गोसो जायो बिनि थाखाय नोंथांखौ एबा नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरोखि जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला थ' बिदिब्ला लोगोफोर दसे नेथ'नोसै लोगोफोरखौ बिनिफ्राय दसे जोनायखौ दा मा होनो जेब्ला मानसिफोर फैगौ अब्ला बानायनानै देखायनोसै आङो जोनायाथ' आं बारा मा होनो जोनायाथ' आं रोङा अब्लाबो ओरैनो टाइम पास आरो देहा मा होनो सोरां होनो थाखाय नङाबा न'आव उन्दुबाय थाला देहाफ्रा एसे लोरबां जायो आथिंफ्रा बुगुब बुगुब जाबाय थायो बिनि थाखाय बिदिब्ला लोगोफोर सेंग्राफोरखौ लोगोफोरखौ दसे नेनोसै बिनिफ्राय फैनायाथ' फैखायो जोखायोखा दैलि जोखायो बिनिफ्राय जोनायसै एसे बलाखौ उन्दैफोर गोजा जोगासिनो दं नै नोंथां बा ट्राइबेकार जोदों लागाव या सोनो रोङाखिसै दाइस रोनावसै नों खिफा थानो गोरों हो खिफा थानो गोरों नोङो दे नायनि बुथारनो हायो ना हाया या बुथारनो हाया बुट गोदान नामा माथो नोंलाय जोआ बुट गोदान बायना लाबोदों मालाय हनै नोंनिलाय गैया बुटआ बेनोसै नै आंनियाबो सिमोन बायनायनि ओरैनो जोसाबबायनो होननानै जोनायसै लोगोफोर दसे बुट गानबाय आं नै मोनामदोंलै मुजाया दाखालि मैया खनसेल' गानदोंमोन गाननायालाय दाखालि सुखादोंमोन आङो मोनामदों गरम जायोना नोगोद गोलोमदै गफ्रुजोबो माथो मोनामा जानाय बे मुजायालाय बेनिफ्राय फुल्लाखौ लाबोआखै आं मुजाखौ मा होनो ओरैनो टाइम पासल' जायो नालाय बेहाय मेट्स जोबासो बेखौ लांनांगौ जायो बेनिफ्राय मेट्सआवखौथ' आं बारा जोआ मा होनो एसे सिलाय जाबफाना होनो गियो एसे बेखायनो मा होनो सिलाय जाबनानै मा लाब मोजां गेलेयाबालाय माथो मोजांल' गेलेनांगौ मा होनो सिलाय जाबलायलायनाय नाङा आरोखि नों मोनखायो बलाखौ एफाराब बिदि जोख्रुबबायनायखौ एसे गिनाय मोनो आङो बेखायनो मेट्सआवहाय गेलेनाय जाया आरो आङो ओमफ्राय बिदिनो गेलेयो आरोखि होमबाबो आं जोख्रुबखाया जोनायानो जाहाथे बे जोग्रानावबो आंनावबो रावनावबो जेन' प्रब्लेमा जाया जेन'बा बेनि थाखायनो आं मा होनो बायो आरोखि गेलेनो मा होनो अभार जोजाबलायोना सोरबा सोरबा रागा जोंनानैसो बेखायनो बेनिफ्राय बुट गानबाय दाबो गैया फैलाया दाबो उन्दैफोर गोजासो हनै बेखायनो बिसोरजोंनो दसे खारख्रुबनोसै एसे गरम खालामनोसै देहाखौहाय बेनिफ्राय दा फैनायाथ' फैखागोन दा फैगोन बिसोरो दसे जोनायसै आरो बिदिब्ला बुट गानग्रोनोसैलाय आङो मानसिफ्रा गैथ'वा दाबो दसे नेथ'बावनोसै फैनायाथ' फैखायो बिसोरो बुट गानबाय दसे प्रेक्टिस खालामनि एक्सारसाइस खालामनि खारनि मोदोमफ्रा एसे मैया जोनाया एसे बोरैबा जानानै दंलाय एसे खारनि आरोखि मेंलै नोगोदनो जोबाय थानाय जायाना जोबाय थाब्लासो एसे मा होनो लं खारनो हायो आरो बारा मेङा ओरैसो जोफैबाय नोंसोरो बैजोंसो जोनांगौमोन बरिया mana pula ke? Lại chính cả. Ai chứ? Chứ là đâu? Cái gì cái này là gần. Này xin số bạn vậy. Ulan lama sekali mà.
थांबायलै लोगोफोर दसेखानायावनो मबाइलखौ एसे मैहा हैग्रोनोसै आं उन्दैफोरनो नङाबा दा खारनायाव गोलैलाबायगोन ना बिनिफ्राय दा मानसिफ्रा फैबावला थ' बानाय मा होनो देखायबावनोसै आरो फैलाहांबाय हनै माखासे सेंग्राफ्रा नै ओमफ्राय गल खुन्थियानि साइजआ जोंनिया गल पस्टनि साइजआ बहासो गल पस्टनि साइजआ जोंनिया एकदमबारे टेम्परारिखा आरोखि फैलाबाय हनै माखासे बाद बाखि फैबावनांगौ दं उन्दैफोर गोजा दाबो बाब नोंबो बुट गोदान बायना लाबोबाय हो बुट गोदान बायना लाबोबाय ररा नायनि नौ जाथा न' सिङावसो हाबलांबावबाय मानसियानो मा होनबावलाय दे माथो जानायरा नायनायालाय थोन ना माथो मोजां माबानांसो माबा लाजियोसो उन्दैयानो लाजियो भिडिअ खालामना लाजिना खारो जों लागोन उन्दै गथ'फ्रा मा सानोथाय गावखौ गाव भाइराल जागोननो भाइराल खालि भाइराल फैला जेनबाय माखासे साथाम साब्रै हनै दा फैबावगोन बबे जोंनि गामि खाथिनि नोरैजोंनि न' दुमबाजारनि मा होनो लोगोफोरा गेलेनो फैनो नागिरदों मेच ओरैनो दसे टाइम पास फैसानि गेलेनोसै दसे बिनिफ्राय थांनोसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै थ' दा आङो बल जोला बानायनो टाइम मोननाय नंला बेखायनो दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'बाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय थ' भिडिअ खालामनाया गोबावसैमोन थ' दिनै खालामबाय अननानै नोंथांमोना नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो थ' बिदिब्ला लोगोफोर दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ओमफ्राय थाथ'लायदो बाय बाय